महालयानि साल उसा मतायनो लव सावै ट्राइबेल वेलफेयर डिपार्टमेंटनि साइटं मुंबाय लं ट्राइबेल धलाई त्रिपुरा हाकतैसा आमचायो 48 करम सरानि नायकल मुंबाय कायसा पांडा संसार जाखा पांडा फाइमानजाक फाइका 48 करम सरानि सोशल वर्कर बरजलाल त्रिपुरा फाइमानजाक फाइका HM बिरलाल त्रिपुरा फाइमानजाक फाइका त्रिपुरा समाजनि पुमां बुरबा मोहन त्रिपुरा ते जुदा जुदा आदंग ni o panda khajang mana hikaba program khajang mana mene tamono nakare khajang mana दिनैनि जेता पान्डा आगमनी शुभेच्छा जानगै महालयानि जे तिनि साल जों 48 करमसरा मंडल 48 करमसरा विधानसभा नि जे एलाकाबासिनो एकटा महालयानि खुशी निबागै जोंनि माननीय ट्राइबेल वेलफेयर मिनिस्टार जोंनो अनुष्ठान एकटा उपहार स्वरूप रेखा जों जतनो खुशी ओंखाय जारा अरो फाइनाय रक बरबो खुशी अमनि बागै जों बेलायनो हामबाय मारियो जोंनि बरम गोनां विकास देवना महोदय जोंनि ट्राइबेल वेलफेयर मिनिस्टार न जोंनि दिनैनि जे अनुष्ठान सांस्कृतिक सन्ध्या जोंनो एकटा उपहार स्वरूप रिमान बागै बबो जागाव अनुष्ठान मंखा हकुतैसा माठ एवं लं ट्राइबेली धलाई त्रिपुरा बबो खायजागे दङ प्रग्राम हा बबो जागाव खायजागे दङ प्रग्राम बबो जागाया अमो एकटा न जोंनि विधानसभानि बिसिङाव अ एकटा न अ जागानो खायजाय दङ जोंनि 48 करमसरानि बिसिङाव हकुतैसा माठ सालबोसो गमा खायजांना प्रग्राम तिनि सिमिनो तिनि हरसा 12टा पर्यन्त आंखा 48 करमसरानि एकजन समाजसेबी এবং पार्टीनि आंखा जों 48 करमसरानि प्रेसिडेन्ट हिनजाव ब्रजलाल त्रिपुरा